बेसिकली आनंग मोहिनी एसटी हॉस्टेल लाइट थांजाक तामहिते 13 डिसेम्बर खरगसासिनी तिप्राजुक बेलाखाना खाखामजा शियारि जमाति आमंगै बो क्लास 7 पढ़ियो फो के बो क्लास 7 पढ़ियो बो अजागाव बिनि साकसाकनि लांमा साकसाकनो नाहारा रहिनि जों कक्तमा मानखांके 13 तारिख तिनि ओइतका 19 तारिख माने 18 तारिख इनके आसुक सालंगै तंखा स्टिल एफआईआर रंफानो तामनि बागै थैका रिजन तामो तावसा जरातै तिख्लाय मायाख आबुनि इनके आसुक तांगै लेरै तं उ खरगसा तिप्राजुक थै तंखा हॉस्टेल आबु आगरतला हाय जागा सेंटर इनके आबु बेलेनो वालामा सिंसा क तिनी ओ जागा आबुनि बागै जों नगताय आसि तंमालिया जों चंखा एफआईआर रंखाबा आबुनि कोनो सुराक नखनाय हने फेके 5-6 दिन कोनो रिजल्ट नुगिया आबगै जों बाध्यङै तिनी मा फायका जों टीएसयू नि सेंट्रल कमिटि नि ओइ ओ जागा तिनी फायका मैडम बाय कक साका तामा तामा थैका जों जतनो साय मानखा बिनि नगबो प्रॉब्लेम तंग इकोनॉमिकली प्रॉब्लेम तंग जों साय मानखा जे 13 तारिख नि हरनि 9टा 9:30 रो माइसारो माने जरागो बुइजत नखर फाना ब नखर लिया आबुनि आगोलो न ब हासि सागै बा साकसांनि लांमा साकसांनो ब नाहारका होनै जता जों साय मानखा एकबा कुबै तामो आबुनि बाय जों बिनि पारानि बराव जों कांटेक्ट खालायनो चेष्टा खालायनो ताइ कैसा जेटा कक जों टीएसयू न बार-बार डिमांड खालाय दं प्रत्येकटा त्रिपुरानि हॉस्टेल रग हॉस्टेल वार्डन रेडी होनै बेलानो वानामा सिंसा क हॉस्टेल बो सेम कंडीशन काइसा एसटी हॉस्टेल ओ जागानि तिप्रा सासे हॉस्टेल वार्डन करे आबुनि सला इम्पोर्टेंट क कंखा प्रत्येकटा बाहाय काइसा काइसा हॉस्टेल ओ जागा ताम नुखा जों जागा हॉस्टेल वार्डन से करे पीआई बासे सलै दङ इनखौ डबल ड्यूटी बो पीआई नि सामुते तांना ना हॉस्टेल वार्डन नि सामु ताने बो सराय रंना दे नायखौलाय बो निजे से काम के सामिया बाहाय के थैका ताम अंका बेलानो वानामा सिंसा क एकटा हॉस्टेल 150 जन ताइबो जत बुरि मांसे 150 जन बुरि रक तंगै दङ हॉस्टेल बिनि रिक्स हाबो नानाय तिनि आबाय के बुरि थै तंखा बुको नुगिया ट्राइबल वेलफेयर नि मिनिस्टर कट साइ दङ जों बेराय ताबुक तो ब्लॉक रक्से खायमा नुइ तंसियो के आतिर के बो नुगिया देबा गण हॉस्टेल विजिट खायमानि जों नुइ दङ के आसु विजिट खाय तंके तिप्रा सारनि कक साइ तंके आसु 10-5-6 दिन नय तंको आबने तिखलाय मिया हाय देबा जों डाइरेक्ट आबने साना मसो ज्योति आरो कयेक दिन जों नाहानाय जों नाके बिनि नवा फाना थानाय ओ सिआरसिनि मनाय मात्र क्लास 7 परि माने मात्र 13-12 वर्षनि सराय बाबहाय थै माने उकुको तामो रिजन तंग आबने तिखलाय मायासा ज्योति जों दाक्ति आबनि सलुशन मायाके जों टीएसयू आसै तंगला कतर सभा जों नख अब स्कूल परि त माने ओ त विजय कुमार स्कूल न परि त माने बेसिकली ओ जागा सिनि एसटी रकमा गोबांमा तंग माने हनि जों जेटा सायमानखा बिनि पारा त तेलियामुरा हदराय कामिनि हनि जों सायमानखा ता जे फाइलु फाकिया खरगसाफोरनो हॉस्टेल नि जे हॉस्टेल तंना नग करै नग थांपाय जा इंगा बरनि स्कूल ताबो गेप गय दङ आ गेप रकना आबा बेलानो वालामा सिंसा कक सुं कक आबनो न साइ दङ जे 13 तारिख नि सिमि 18 तारिख गय तका ताइ किसा 2-3 घंटा पर 19 तारिख ने प्राय 6 दिन हायौना बो थैका लांमा जका प्रॉपर इनफॉरमेशन खाइदि इरो 155 जन 155 समथिंग आबहाय स्टूडेंट दङ जतो बुरि र बरक तिनी 5-6 दिन रूम स्कूल थांगा हॉस्टेल पूरा खाली बरंनि जे एडुकेशन कैरियर नष्ट होइतो क्लास मिस तो आबनि दायके साबो नानाय सिनि क्वेश्चन तो आबना हयतोबा नों प्रॉपर इनवेस्टिगेशन खाइ तिखलाइ आबो खाइदि बरंनि क्लास जे मिस होइतो आबनबो नाहारदि आ सबसे बड़ कहहा काइसा एसटी हॉस्टेल जति खरगसा तिप्रासा वार्डन तंखे सुविधा हो कक बुजिलाय थानि इरो ककबो साथक लागि आइ तंखाना बुजिलायनानैबो असुविधा होइ तंखाना आबनो जों सानाय जे दाक्ति आबनि सल्यूशन खाइदि ब जे लांमा चमानि ब जाते तिखलाय जांना अंथो ताइ जे सराय रक तिनि प्राय 150 जन हाय सराय रक तिनि स्कूल मिस हॉस्टेल नि फातार न थांबाय जा बरबो जाते फाय बरनि जाते क्लास तो ठीक जाते खलाय बाथो ओ जगह साबा मानजा फायक तिनि जों तो जगह मानजाखा आं टीएसयू नि सेंट्रल कमिटि नि जनरल सेक्रेटारि सुजित त्रिपुरा आरो सिनि जॉइंट सेक्रेटारि भयार तृष्णा तारपरे निनि लिमा बादल तारपरे स्नेहा जों ओ जगह काइसा बदल खायनो ओ जगह विजिट जों तिनि फाय सायमान खाता कुबि कक तमा रकना जों बसकानि सालताय बचेरि नायनानि जों सायतंलाय